बियो जोंनि माने मा होननानै बुंगोन, जों स्ट्रागोल खालामै खालामै फैनानै जोङो दिनैहाय बे माने मुलुगनां आइजो सानखौ जों फालिनो हानाय जाहैदों। आरो बे मुलुगनां आइजो साननि जि फालिथाय, बे आइजोफोरनि गोहोसारनायनि, आइजोफोरनि जौगासारनायनि, आइजोफोरनि देरहासारनायनि मोनसे जोंनि स्पेसियेलि जर'खायै जोंनि आइजोफोरनि सान। आरो बे आइजोफोरनि साना जोंनि साफ्रोमबो आइजो दिनै मुलुगाव माने सोबख' जानाय, नासय जानाय गासैबो आइजोफोरा जाहाथे माने उदां मोननो हायो गावनि खामानि मावनायनि गेजेरजों। माने आइजोफोरनियावहाय जोंनाव गोहो दंखायो, खामानि मावनो हानायनि गोहोआ दंखायो। आरो बे खामानि मावनो हानायनि गोहोखौ जोङो उदाङै माने हौवा गाहाय समाजनिफ्राय उदाङै मोननो हायोब्लानो आइजोआबो जोङो माने जों मावनो हायै खामानि जेबो गैया। आरो बे खामानिखौ जों जुदि मोजाङै आब्रुथि जों मावलांनो हायोब्लानो जों साफ्रोमबो आइजोआनो जों जाफुंसारनो हागोन। आरो बेबायदि मेसेजखौनो आं दिनै बे मुलुगनां आइजो साननि गेजेरजों हरनो लुबैयो जे साफ्रोमबो आइजोआनो जाफुंसारथों, साफ्रोमनिबो जि गोसो मोन्दांथि, बे गोसो मोन्दांथिजों खामानि मावनो बयबो आवगायबोनो हाथों, साफ्रोमबो आइजोआनो गोरा गोख्रों महरै माने बाहागो लाफैनो हाथों जेरावबो जेरैबो। आरो बे मुलुग संसारखौ मोजाङै मोजां दाफुंनायाव साफ्रोमबो आइजोआनो आरो गोख्रोङै बाहागो लानायखौनो आङो बुंहरनो लुबैयो। नोंथांनि मोन्दांथियाव आथिखालाव आइजोफोरनि समाज दानाय बा हादर दानाय बेलायाव माबायदि रल लागासिनो आइजो? आइजो माहारिया माने दहाय जोंना माने इन'ग्रेसन सेसनाव सारा, जोंनि भाइस चेन्सेलर सारा मोनसे खोथा बुंलांदों जे आइजोफ्राबो नंगौ दाय मावो, हौवाफ्राल' मावा। नंगौ, जोंनि आइजोफोरनियावबो माने दाय मावग्रा माखासे आइजोफोर दङ। बिदि होननानै गासैबो आइजोआनो जे दाय मावो एबा गाज्रि, बेखौ जों बुंनो हाया। दा मोजां आरो गाज्रि बे थाखागोनानो। आरो बे मोजां आरो गाज्रिनि गेजेरावबो जोङो मा खालामनांगोन? जोङो जायफोर आइजोफ्रा माने मा बियो माने मोजां खामानि मावनो हायो, बे मोजां खामानि मावनो हानायखौ गावनि मावनायनि गेजेरजों खिन्थालांनांगोन जे जों समाजखौ माबोरैहाय मोजां खालामनो हायो बा जों सोलोंथाइ बिथिङाव जों माबोरैहाय जौगासारनो हायो। दिनै जों नुनो मोनो जे सोलोंथाइ गैयाब्ला बे मुलुगाव माने जाफुंसारनायनि जेबो माने माबायानो गैला, लामायानो गैला। आरो बेबायदि लामा गैयियाव जों साफ्रोमबो मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो थाखाय जों गावबा गाव न' बांखौ मोजाङै मोजां जोङो माने आब्रुथियै जोङो माने फोजौखांनो फेदेरखांनो जों साफ्रोमबो आइजोआनो नाजानांगोन। मानो होनबा न'खर बेंनायाव गुबैयै माने बिमा बिफा मोननैहाबो रल थायोब्लाबो बांसिनै जोंनि बिमा हारिया, आइजो हारिया बांसिनै रल दङ, बिफाव दङ। आरो बे बिफावखौ जों साफ्रोमबो आइजोआनो मोजाङै मोजां मावफुंनानै गावनि इयुन जोलैखौ, गथ' गथायखौ मोजां खालामब्लानो बे मुलुग संसारा माने उन समावहाय मोजां जागोन होननानै आं मिजिंथियो।